दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बेंटल आनसलिकनि बानजायनायाव आनसलिकनि सिङाव थांनाय 64 सा जि टप 10 नङा होमबा 64 सा बे टप 64 सा माने फार्स्ट डिभिजन मोननायनि गेजेराव जा टप 10 स्टुडेन्टफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया खोब मोजाङै जाना थाबाय। इन्टेलेक्सुयेलफ्राबो गोबां गेदारिं जादों। फरायसा फरायसुलिफोराबो खोब एटेन्टिभलि खोनासंदों बाहागो लानानै। माने जोंनि गेजेराव जे ओरैनो बेंटल थुक्राझार हालामा लवार आसामाव बर'फोरनि गेजेराव मोनसे समाव बयनिख्रुइ गोजौसिन मानदान्दा आवग्रिनो हानाय सोलोंथाइ बिथिङाव मोनसे माबामोन हालाममोन। नाथाय गेजेर समावहाय मा खारनाव गोग्लैसोदों बुंनो हाया। किन्तु देग्लाय इन जेनेरेल बिटिसिआव इडुकेसननि खोब सांग्रांथि फैनायजों लोगोसे जौगानाया फैदों। बेवहाय जोंनि बेंटल आनसलिकनि सिङावबो रिजाल्टआ मोजाङानो जादों। आं आसा खालामगोन जोंनि सरकारनि जानानै जोंनि चिफ सारआ जा रलखौ लागासिनो दङ सोलोंथाइ बिथिङाव जौगानायनि बेखिनि खामानिखौ जोंनि बेंटल हालामनि रायजो राजाफ्राबो मावफुंगोन आरो हेफाजाब होगोन होननानै। सार पिकनिक स्पटनि बागै पिकनिक स्पटआ माखासे लिमिटेड एरियायावहाय दोननानै बाखिखौ जोङो फोजोबनायनि बेबस्था लादों। जेरै चौधुरी घाट आरो दाखालि आं थांनाया मा जायगामोनलाय सरलपारा बे मोननै पिकनिक स्पटखौथ' इसे मिटिङाव पास खालामनानै फोजोबनाय जाबाय। बेवहाय पिकनिक स्पट जानाय नंलिया। बाखि जेराव जेराव गोनांथार बेफोरखौ जोङो नायनानै फिसा फिसौखौ जोङो देग्लाय होनाय नङा। मानोना बेफोरखौ खमायलांनायनि जाहोनाव दिनै जोंनि सोलोंथाइ बिथिङाव मोजां जादों। फोरोंगिरिफोरा फैबाय थानाय समावहाय फरायसाफोरखौ गोजौ फारसे लांनो थाखाय माबायदि खामानि मावनांगोन सार? फोरोंगिरिल' नङा, फोरोंगिरियानो होन, न'खरगिरियानो होन, फरायसायानो होन, गुबुन गुबुन समाजारि आफादानो होन, गभर्नमेन्टआनो होन, जों जथायै जुदि खौसे जायाब्ला हारि दाखांनाया गोरलै नङा आरो जों बेखौ गोग्लैसोनायनिफ्राय बोखांनायाबो गोरलै नङा। दा बे बेलायाव नोंथांमोना बांसिन रल लानांगोन। जोंनि बर' मिडियाफ्रा सोरबाया नेगेटिभ सेन्टिमेन्टजों मेसेज होनो हागौ जोंनि समाजावहाय। बेफोरखौ नोंथांमोना दों होसोनानै मा खारनाव बिदि बुंदों बेखौ नोंथांमोना बिनिफ्राय फिननायखौ लाथारनांगौ। होमबासो जोंनि गेजेराव बिजिरनाय होननाय बाथ्राया ओंखारफैगोन। सार आसाम सरकारा बिथोन होदों बर' मिडियाम बर' थाखोआव फरायनायखौ नाय जोङो जुदि 1901 मायथाइनि सेन्सासखौ नायोब्ला जोंनि बर'नि अनजिमाया आं मोनसे माबायाव मोननाय बायदिब्ला 1 लाख नङा 3 लाख सामथिंल' दङमोन। बेनिफ्राय गेजेराव खमायबोफिनो, बिबार मुगानि समाव जाखांबोफिनो, बेफोरबायदिनो आप डाउन जाबोबाय थादों। नाथाय 1952 मायथाइनि उननिफ्राय दिनै बर' हारिनि जा जौगानाय डेभेलपिं प्रसेसआव थानाय बे बिराद माने स्पिड आरो रेपिड जौगानाय मोनसे फारियाव गाखोनो हादों। गतिके जिखि प्लान लायाथों मानो बर' बिजोंखौ रावबो बर'आ थैनायखौ लुबैया। आंबो सासे बिटिसि सरकारनि सोद्रोमा हिसाबै आंनि बेक्तिगत मतखौ आं बुंगोन। जोंनि सरकाराबो सापर्ट गैखाया आंथ' थैब्लाबो सापर्ट गैया। मानोना बर' बिजोङा बर' बिजों हिसाबै थाथारनांगोन। बेंटल दख्रा दुलाराय बर' फरायसा आफाद बेवहाय 3 इउनिट दङ। सुबाइजार इउनिट, बेंटल इउनिट, थुक्राझार इउनिट। बे 3 इउनिटनि सिङाव गंथाम फरायसालि दङ। जाय फरायसालिफोरनिफ्राय जोङो 47 सा फरायसा जोङो फार्स्ट डिभिजन मोनदों। बे फरायसाफोरखौ जोङो इयुनाव सासे गेदेमा मानसि खालामनांगौनि थाखाय जोङो बिथांमोननि गेजेरनिफ्राय जोङो 10 सा टप 10 हिसाबै जोङो बिथांमोननो मान बावदों। बे बावनायनि गुबै खारनानो जाहैबाय जोंनि इयुन जोलै फैबाय थानाय जे फरायसाफोर बिथांमोनखौ मोनसे थुलुंगानायनि गेजेरजों आरो जायफोर पास जादों बिथांमोनहा इयुनाव थुलुंगानायनि गेजेरजों जाहाथे सासे गेदेमा मानसि सुबुं सम्पद जानो हायो, बे मोनसे उद्देश्यजों जों बे हाबाफारिखौ लादों।
दा बेनिखायनो जोङो बेंटल दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो आसा खालामदों फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बोसोरफोराव जाहाथे बेनिफ्राय आरो बांसिन फार्स्ट डिभिजन लेटार लानाय डिस्टिंक्सन लानाय बेबायदि फरायसा जों मोननो हायो बेबायदि आसा खालामदों। बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिखौ फारफ्रोमबो साइडनिफ्राय जोङो सहाय मोननाय हेफाजाब मोननायनि गेजेरजों जोङो जाफुंसार खालामनो हाबाय होननानै जोङो फोथायदों। जोबनायाव बयनिसिमबो नुजाथिनो हानाय आलासिफोरनो आरो फरायसाफोरनो साबायखर जासिदों। बेखिनि जायफोर बिथांमोना पास जालांबाय बिथांमोनखौ गावनि लाइफ डिसिसन बा मा फरायनांगौ बेखौ डिसिसन लानायनि थाखाय नोंथांमोना माबायदि एडभाइस होगोन माबायदि डिसाइड खालामनांगोन? दा बेखौ जोङो सासे फरायसाफोरखौ गाव गावनि सिंनि जे साननाय बा उद्दिस्टखौ जोङो सोंथि खालामदों। सोंनायनि गेजेरजों बिथांमोनहा गावसिनि थांखिफोरखौ फोरमायदों। दा इयुनाव जाहाथे दिनैनि बे फोरमायनाय जे थांखि बेयो दैयाव थाङा, जाहाथे फेलें जाया, बे मोनसे उद्दिस्टखौ जोङो नोजोर लाखिनानै बेंटल दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथांमोनखौ जोङो नोजोर लाखिगोन, जथ्न' खालामगोन। जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो हानायमानि जों सहाय खालामगोन। जोङो बेबायदि खोथा होनाय जोङो फोरमायदों। जोंनि माखासे गार्जेनफोरखौ जोङो नुनो मोनो मेट्रिक पास जानाय लोगो लोगो जोंनि गथ'फ्रा रोंबाय बायदि जालांबाय होननानै गावनि गथ'फोरखौ फ्रि हगारनो सानो। बैफोरबायदि बिमा बिफाखौ नोंथाङा मा खावलायो? बिथांमोनहा नंगौ माखासे गामि ओनसोलाव थानानै सिन्था खालामनायाव हयथ' मालाबा सौहैस्लाबा क्लास 10 फरायखांनायनि उनाव मेट्रिक पास जाखांनायनि उनाव आंहा आंनि गथ'खौ मोनसे जाफुंसार होनो हाबाय बेबायदि मोनसे गुसुं साननायजों सानफ्लांनो नागिरो माब्लाबा, जायनि खारनाव हायार सेकेन्डारि मोनहैनाय लोगो लोगो जथ्न' लानाय, बिथांमोनखौ मोनसे मोजां बोसोन होनाय बियो खमायलांनो नागिरो। बे खारनाव हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट बा डिग्रिनि रिजाल्ट बेफोरो गाज्रि जानो थाङो। दा जोङो बै गार्जेनफोरखौ बुंगोन फरायनाया जोबनो गैया, थांखिया जोबनो गैया। जाय हक गोबांथार मोजां मोनसे मानसि खालामनांगौबा, मोजां मोनसे सुबुं खालामनांगौबा गावनि आथिङाव गसंनो हायागौमानि जथ्न' लानांगौ, जोथोन लानांगौ, बोसोन होनांगौ। बेबायदि मोनसे थांखिजों जोङो गेजेर गेजेर गार्जेनफोरखौ लानानै जोङो सावरायनाय हयथ' एवारनेस बेबायदि लाबोबाय थादों। जोङो जे समाव लोगो मोन्दों, जे समाव बुंनो सुबिदा मोन्दों, बेबायदि हयथ' गार्जेनफोरखौ जों बोसोन होबोदों। बेखिनि।